फैनानै जौ लोंगासिनो दं। नों दिनै अफिसाव थाङा नामा पापा? आरो आंबो स्कुलाव थांनो जाबायमोन पापा। थौ थांसै माबार, टाइमा लेट जाबाय। नों मानो बेफोरखौ लोंगासिनो पापा? मा बुंनो आंनि माइनाव सना, नोमाया गैयिनिफ्रायनो आंहा जोबोद दुखु मोनगासिनो दङ नोंनि थाखाय। आरो आं बेफोरखौ साननानैनो बेखौ लोंदों जाहाथे गोसोआव फैया आरो बावगारलाङो। पापा, नों मानो बेफोरखौ सानबाय थायो? आं एसे बुजिनाय जाबायना। आइया थांबाय आरो नों मानो बेफोरखौनो दुखु खालामबाय थायो? आंनि थाखाय दुखु दा खालाम पापा। थेवबो सना, दिनै नोङो आइ थानायमोनब्ला आइनि अननाय मोनगौमोन आरो आइनिफ्राय नोङो थोजासे गियान मोनगौमोन, जाय गियानखौ आं नोंनो होजोबनो हायाबो जानो हागौ। बेफोरखौ साननानैनो आं नोंनि थाखाय जोबोद दुखु जायो सना। पापा, नों मानो बेफोरखौ सानबाय थायो? आं बुंदों ना आंनो आरो आइनि गोनांथि गैया। आरो नोङो दिनैनिफ्राय जौ दा लोंसै पापा। बेफोरो गाज्रि बेसाद। सना, नोंनि बे रावाव दिनै आं जोबोद खुसि आरो गोजोननाय मोनबाय। मानोना नों दिनै एसेबां उन्दै बैसोआवनो जोबोद बुजिनो आरो साननो गोरों जाथारबाय। आं बेनि थाखाय जोबोद खुसि आरो गोजोननाय मोनबाय सना। नै आं खोमा खेबनानै बुंदों सना, आं आरो दिनैनिफ्राय जौ लोंथारला आरो माब्लाबाबो लोंनाय जाफिननाय नंला। नों गोजोनबायना सना? पापा, नों आरो दिनैनिफ्राय जौ दा लोंसै। लोंथारला दे आंनि सना माइनाव। थौ स्कुलाव थांसै। दालाय आरो बहाय स्कुलाव थांनो पापा? टाइमानो जा लेट जाथारबाय। ए नंगौ नामा? सरि दे आंनि सना माइनाव। इट्स अके पापा, थौ थांसै न'आव। थौ दे होमबालाय थांसै। हा नोंलाय मानोथो बेयाव फैदों एसेबां सान्दुं गोसायाव? नै मानसियाबा सान्दुं गोसानि थाखायनो माइयाव जाबोरखौनो बासिनो हालायलायाखै। देग्लाय आरो माइथिलियाव जा हाग्रा जाथारदों। बे देग्लायनि दैबानायानो खालामथारबाय खोथिया थिलिफोरखौ लोमसावजोबनानै। नङाब्लाथ' बेबायदि हाग्रायानो जाथारामोन सिगांफोराव। बयबो बुंगासिनो दं देग्लाय माइथिलियाव हाग्रा जासोदों होननानै। हा नोंलाय गानै जोमै बेयाव मानो फैदों एसेबां देलायफबनानै? दैबो लाबा माबो लाबानो। माबाहाय बिफा, गामिनि एलपि स्कुलाव आत्मागतफोरनि मिटिं जादोंमोन, बेयावनो थांदोंमोन आं। ओमफ्राय बै दुब्लि जानायखौ नुहुरनायलाय एसे नायनानै फैथारनोसै होननानै फैथारबाय आरो मा मावदों मा थादों होननानै। ए नों आरो आंनि मावनायखौसो नायनो फैदों? मा बुङोहाय नोंबो? बिफा, नों रागा जोङाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगौमोन। माबा गोसोखौ बोरैबा मोनबाय थानाय जादों। हा मा बाथ्रा? मा बाथ्रा माने फिसाजोआबो जा बदनाम खालामनानै थांबाय। मानसिफोरजों लासिं सिंसो मोननाय जालांबाय। नुब्लानो जायनो मेनो सोंलाबायनाय जाबाय। थेवब्लाबो गावनिनो फिसाजो नालाय सानसे खबर लाना फैनोसै नामा बिफा? नों आरो फिसाजोनि नाम दालासै। आंहा रावबो फिसाजो गैया फिसाजो खबर लानो। मानो बेबायदि बुङो बिफा? मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बियो जोंनि गावनिनो असे फिसाजो।
फिसाजो सालिया एसेबां मोजां हौवा नायनानै हाबा खालामनानै हरबाय, मान सन्मान गासैखौबो जाजोब्बाय। आरो बेखौ आं खबर लानो थांगोन। खबर लानायाथ' बाद, आं आरो बेखौ माब्लाबाबो नागिरलांफिना। जाय जेराव दं बेयावनो थाथों। थेवबो बिफा, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावनिनो असे फिसाजोखौ एसेबो खबर लायाबा बोरै जानो? नाय बिमा, बेबायदि गाज्रि जोलैनि गथ'आ थैना थांब्लाबो आं माब्लाबाबो नागिरफिना, मिथिबाय?